फंबायनि माबा फंबाय फंबाय साइन्सआथ' लानो नागिरदों दा ओंखायनो बेयाव होनदों फंबायनि मोजां मोननाया बबेनिना जोंनि बे फरायसालिमायावनो फरायो बे फरायसालिमायाव फराया माने क्लास दं बे फरायसालिमाया फंबाया क्लासखौनो लानो क्लासखौनो दिनै सानसेनि थाखाय गार्लफ्रेन्ड बानायथ'नानै लादो दा फंबाया नोंनि क्लासखौ आखायाव हमनानै लाना फैनानै दोंसे सल' खननानै होबानो जाबाय ओके फंबाया दा दोंसे सल' खननानै होनांगौ आरो बिनानावा मोसागोन मेरे कुछ बिनानावा एसे गावनि नामखौ खिन्थाग्रोदो आंनि मुङा प्रेसिडेन्ट बरगयारि आं सारियालिनि आं निकाटा हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय फैदों गैया होनबानो फंबाया लाखासिगोन खोमा गाबोन दा फंबाया लुबैना लायबाय बिनानावखौ फसायनानै दा बिनानावा फसायगोना फसायदिया मोखाङाव नायनो हासिगौ आरो एसे मोजाङैनो मोखाङाव नाय बिनि उनाव फिननायखौ होबानो जाबाय बिनानावा बोरैबा नायनानै बोरैबा एसे बेनिखायनो मोजाङै सिदा थानानै नायनांगोन प्रप'ज खालामसै नामा बिनानावनिफ्राय जोङो फिननायखौ नांगोरगौ बिनानावा फसायगोना फसाया आङो बुंथ'नो हानाय नङा खोमा फंबाया गाबगोन एसे दिनै सानसेनि थाखाय एसे खालामथ'नांगोन दा नङाबा फंबाया दा गाबबा लामा लामा I love you. दा फंबाया दोंसे रमान्टिक सं खननानै होदो फंबायनि बुंनायाथ' मेथाइखौ खोनासंनाय होनो नामा बे मेथाइखौ खनना होदो बिनानावा मोसागोन सारायखौ खेरखाखौ नोंखौ मोनाबोला जों मुलि जाना दंब्ला थैगोन आथोबा जानानै लांफैथारगोन जोगोनार बिफां जाना मानलाहैगोन आंलाय नोंस्रानिनो मा नङा Thank you. बिनानावा ओमफ्राय फसायदोंना फसायाखै एसे मोजां खोन्थाफिननायसाय नङाबा दा लामा लामा गाबलाङो ना फंबाया फसायाबा फंबायखौहाय जोंनि रोंगोना फरायसाबाय फरायनो थाबाय गोजोनथों